खमला फिथाइखौ नैबे जोंहा बिनानावा स्टेला ओमफ्राय स्टेला भिडिअ लानो रोङा नालाय बे आगैयाबो जोंना आं बायदिसो नै दा आं सिखायगासिनो दङ थाइब्रैल' होनोसै आगै Saya badan itu kayak beangnya kayak dasimबो बिदि केमेरा लानानै भिडिअ खालामनो रोङाखै आङो ओंखायनो सोंबाय थानांगौ नुदोंना नुवाखै आंखौ नुदोंना मोदला मोसि जोंना भिडिअ लानायफ्रानो गोजानसो